रायजोनि खामानिखौ गभर्नमेन्टआ सिफिनि थाखाजों मावा स्किम लाबोनानैसो बिथाङा मावो दिनै गोबांथार जायगायाव खामानि मावदों बिथांमोना गोबांथार जायगायावनो दिनै अन्थाइ खाम्बा गायसनगासिनो दङ अब्ला बियो रायजोनि सिफिजों रायजोनि थाखाय बियो गावनि सिफिनि थाखाजों मावनाय ना सरखारनि स्किम मावनाय जों बेखौसो सोंथि खालामनो लुबैयो आरो रेवरेन नार्जारिया जेब्ला बिजेपिआव दङमोन अब्ला बिथाङा बुंदोंमोन जे इउपिपिएलआ जेबो खामानि मावनो हायाखै 36टा मिशन आरो बिजनखौ लानानै बिथांमोना बा प्रमद बर'आ गावनि पेट आरो पकेटखौल' सिनायदों होननानै दिनै बै बायदि बेक्तिया दिनै इउपिपिएलआव थांनानै आरो मा बुजायनो नागिरदों आरो आं बेखौ बुंबावनो लुबैदों बिथाङा होनदों जे राजनितिगिरि हिसाबै दोलो बास्लायनाया जाखायो होननानै बेबायदिनि हिसाबै राजीब बांगाल सायखं बिथांमोनखौबो मख'दों नाथाय आं दिनै बुंगोन बै समाव 17टा सिट लानानै जे बिपिएफआ सरखार दानायनि लामायाव दङमोन नाथाय बिनि मेइन आस्थाखौ सिफायग्रोनायनि गुदियानो जाहैबाय रेवरेन नार्जारि जायनि थाखाय बिपिएफआ बेखौ गोबांथार दुखु मोननानै दङ जों बुंनो थाङा राजीब बांगालमोननि खोथाखौ सायखंमोननि खोथाखौ बिसोरो माखासे जाहोननि थाखाय थांनांगौ जानानै फैदों दोलो सोलायनांगौ जानानै फैदों आरो माखासे खामानि मावफुंनो हायै मावनो हायैखौ खुद गावसिनिनो इउपिएल दोलोनि जेनेरेल सेक्रेटारि राजु नार्जारिया दाखालिसो गावसिनि सिमान लादों बिथांमोना बुंदों जोङो बिजेपि दोलो थानायनि थाखाय इउपिपिएलआ जेबो खामानिखौ मावनो हायाखै अब्ला बिथांमोना दिनै माखौ लानानै बिखा बुख्लोनानै बुंनो सानदों जे गासिबो गावसिनि खामानि मावजोबनाय होननानै आं निरद नार्जारिखौ बेखौसो बुंनो लुबैयो जे गाव जे सासे फैलार जाहैबाय अभार स्मार्ट देखायनानै गाब्र'हैबाय दिनै पाब्लिकनि नोजोराव बिथाङा रावजोंबो दाम होजाला बेसेन होजाला दिनै बिथांखौ रावबो रायजो राजाफ्रा अनसायला गावनि स्मार्ट अभार आखु देखायनायनि जुनैनो बिथाङा रावनिबो सिङाव थानो नाजाया बिथाङा गावनो गाव हारसिङैनो लिडार महरै गावखौनो साननानै लायो दिनै बिथाङा होनबावदों फंसे खोथाखौ जे सरना जिथु टिकेट मोना बिपिएफआ फरखा गावखादो सरन नार्जारिया दिनै इउपिपिएलनिफ्राय जिथु टिकेट मोना जमदुवाराव अब्ला बिपिएफआ फरखा गावखादो होमबा बियो मा बुजायो निरद नार्जारिया दिनै इउपिपिएल ना सरना सोर दिनै पार्टिखौनो बिथाङा दिनैनो जिथु नेग्लेक्ट खालामखायोबा निस्सय अब्लाथ' बियो इउपिपिएलआवबो थानानै गोजोननाय गैया जानो हागौ पार्टिया जायखौ मोजां मोना टिकेटखौ हरनो हागौ दिनै जमदुवार बायदियाव गोबांथार मोजां मोजां बिजाथिफ्रा टिकेट बिदों लकनाथ जायखौ जों लहा होननानै बुङो बिथाङाबो इउपिपिएलनि जानानै गोबां खस्थ' खालामबोनाय गोबां खामानि मावबोनाय दं निथुनजय बसुमतारी बिथाङाबो सासे भाइस चेयारमेन जानानै इउपिपिएलखौ गोबांथार समाव हेल्प होबोनानै गोबांथार खामानि मावबोनाय बिहोमा दङ दिनै चन्दन बसुमतारी बिथांमोनाबो इउपिपिएलखौ गोबांथार समाव हेफाजाब होबोदों सुलेमान नार्जारि बिथांमोनाबो गोबांथार खामानि मावबोदों दिनै ब्लकनि प्रेसिडेन्ट जानाय खामानि मावगासिनो दङ अब्ला बिथांमोननि सायाव फोथायनाय गैयालासेनो थोंजोङै सरननि जानानै खोथा बुंनायखौ जों मा बुजायो निस्सय बिथाङाबोथ' होमब्ला इउपिपिएलनि जानानैबो खामानि मावनो गोसो गैया दा बिनिखायनो बिथाङा जानो हागौ गोब्रामलाबायनानै दिनैहाय गावनो गाव हारसिङै ससियेल मिडियायाव ओंखारनानै गोदाव सोराव खोथाखौ बुंलाबायदों जेननायखौ नुहुरखानानै खारन दिनै फैबाय थानाय दिनावहाय समावहाय दिनै इउपिपिएलनि मावनाय खामानिफोरखौ नुनानै गासैबो रायजो राजाफ्रानो मोनसे सिन्था धारना खालामनांगौ खोथा जाना फैदों दिनैनि दिनाव जे रोखोम खामानिफ्रा मावजानांगौमोन बेफोरबायदि खामानिफ्रा मावजायाखै दिनै साख्रि बाख्रिखौ लानानै होन दिनै बेबसा पानिखौ लानानै होन मोनफ्रोमबो बिथिङाव सौदाव फैगासिनो दङ जोंनि रायजो राजाफ्रा दा बिनिखायनो फुराना आरो बिपिएफ सरकारखौनो नांफिनगौ हिसाबै दिनै बिपिएफनि फारसे लोब लोब सुबुंनि बाना जाबोनायखौ बिथाङा नुहुरनानै दिनै बिथाङा गिखांनाय फैदों दिनै बे गिखांनायनि थाखायनो
बिथाङा गोदाव सोराव ससियेल मिडियायाव बुंनांगौ जानानै फैदों। गोजोन्थों।